दिनैनि बे चेनेलनि गेजेरजों आङो रायजो राजानि सिगाङाव मोननैसो गोनां खोथाखौ आं फोरमायनो सानदों नैबे लेखाखौ लानानै। दिनै गोजाम बोसोर जोबनायनि जोबथा साननैनि सिगां दिनैनि साना जोंहा बोसोर गोदाना जोबलांसै। दा बेनिखाय आङो रायजो राजानि सिगाङाव आङो मोनसे गोनां खोथा आङो फोरमायनो सानदों। आरो जायफ्रा दिनै सरकाराव दङ, जायफ्रा दिनै खुंथाय गोहोआव दङ, MCLA, EM, चिफ आरो MLA, डेपुटि जोंनि स्पिकार स्टेटनि बिथांमोननिसिम आङो गोनां खोथा आङो फोरमायहरनो नागिरदों। बेनो जाहैबाय जोंहा नैबे लेखायानो नोंथांमोननि सिगाङाव आं होगोन जे भेरगाव जा उदालगुरि पलिटेकनिक होननानै बुंदों, भेरगाव पलिटेकनिक आरो बेयावहाय उदालगुरि पलिटेकनिक होनना बुङो, नाथाय बेयाव जोंहा पलिटेकनिकआ उदालगुरि हिसाबै भेरगावआव दङ। बेवहाय जोंहा थार्ड ग्रेडआव 3 आरो फर्थ ग्रेडआव 4 दङ, 11 जन दङ। गासैजों 14टा पस्ट भेरगाव पलिटेकनिकआव दङ। सेम आरो चिरां पलिटेकनिक, बेबो बिटिआरनि आन्दारावनो, बिटिसिनि आन्दारावनो दङ। बेयावबो 14टा दङ, गासैजों 28टा पस्ट दङ। दिनै बे पस्टआ जिहेतु जोंनि बिटिआरनि सिङाव, जोंनि भेरगावनि सिङाव दङ, दा बे भेरगाव समस्तिनि सिङाव आरो पानेरि समस्तिनि सिङाव दङ MLA हिसाबै। दा बे पस्टखौ दिनै सोर मोनगोन, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखौसो फोरमायनो सानदों। दिनै जोंहा भेरगाव समस्ति हिसाबै बिटिसिनि EM मानगोनां दावबायसा बर' बिथां दङ आरो MLA हिसाबै मानगोनां स्पिकार बिस्वजित दैमारि सार बिथां दङ। बिथांमोना नैबे 14टा पस्टआव बेसेबां रिजार्भेसन जों मोननो हागोन, बेखौ आं दिनै रायजो राजानि सायाव दिनै सोंथि खालामदों। आरो जायफ्रा दिनै खुंथाय गोहोआव दङ बिथांमोनखौबो आं दिनै रिकुवेस्ट खालामनो सानो, बे 14टा पस्टआव 10टाखौ जों दिनै लानो हागोन ना हाया? जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय जोंनि गावनि बर' बेकार सेंग्रा सिख्लाया दिनै लानो हागोन ना हाया? आं दिनै बेखौसो खावलायनो सानदों। जोंहा बे 28टा पस्टआव खमसे खम 15टा बा 16टाखौ जों मोननो हागोन ना हाया? दिनै आं मानगोनां बिस्वजित दैमारि सार MLA हिसाबै आरो मानगोनां चिफ, जोंनि बिटिआरनि चिफ बिथांखौ बुंदों आरो जोंनि लकेलनिनो EM बिथां दावबायसा बर' सार बिथांखौ आं दिनै आसा खालामदों, फोथायदों बे पस्टखौ जोंनि मानसियानो मोनथों आरो मोननांगोन। बेनि सोमोन्दै आरो आं उनाव फैबावगोन। दिनै रायजो राजानि सिगाङाव आं बुंनायजों लोगोसे खुंथाय गोहोआव थानाय साफ्रोमबो MCLA, EM, चिफ बिथांमोनखौ आं खावलायबाय, बे पस्टआ जोंनि जानानै थानांगौ, गुबुनाबो मोनथों, नाथाय 70% प्रायरिटिखौ जोंनि मानसिया मोननांगौ होननानै आं दिनै सानो। दा बिटिआर एकर्डनि दफाफोरा जाफुंनाय आरो जाफुङैखौ लानानै नंगौ, थारैनो रायजो राजाया नेनानै दङ आरो माब्ला जाफुंगोन बेखौनो लानानै रायजो राजाया गोबां दिनै सिन्था जानानै दङ। नाम्बार 1आव जानानै दङ जोंहा सानजा सिमाया माब्ला बारायगोन। नाम्बार 2आव निस्सय रायजो राजा बेखौनो सावरायो, रन्जन दैमारिजों लोगोसे बेसेबां केडारफोर दङ NDB, एक्स NDB बिथांमोना माब्ला गगोन। हयथ' नाम्बार 3आव दङ जोंनि बिटिआरनि पेकेज, जिथु जोंहा एग्रिमेन्ट खालामदोंमोन बिटिआर एकर्डआव, बिनि फैसाया माब्ला फैगोन आरो स्कुल प्रभिन्सियेलाइजफोरा माब्ला जागोन आरो NDB बिथांमोनखौ जिहेतु जोंहा पारामिलिटारिया होन स्पेसियेल मोनसे रिक्रुटमेन्ट होनायनि बेबस्थाया माब्ला जागोन आरो जोहोलाव सेंग्रा सिख्ला जायफ्रा दिनै जोंनि बिटिआरनि सिङाव दङ बिथांमोननि एपइन्टमेन्ट होनाया माब्ला जागोन आरो बिथांमोना माब्ला साख्रि मोनगोन, बेखौ निस्सय रायजो राजाफोरा दिनै नेनानै दङ। आरो दिनै जायफोर दैदेनगिरि बिथांमोना खोथा होबोगासिनो दङ जे जाफुंगोन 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 आरो मावफुंगोन, नाथाय दिनैसिमबो जोङो नुनो मोनाखै। अब्ला रायजो राजाया दिनै बेखौनो साननानै दङ जे दिनै खुंथाय गोहोआव सोर दङ। नोंथांमोनाबो दिनै मिथिगोन, बयबो मिथिगौ। दिनै बिटिआरनि एकर्डनि फैसा जिथु फान्डिं, जिथु 1500 कौटि फैनो गोनां,
दिनै हराखै हरिया सोर बिजेपि नङा होमबा बिजेपि गभर्नमेन्टआनो हराखै दिनै जोंहा सानजा सिमा बारायनायनि खोथा दङ हा बारिगोन होनबाय थादों नाथाय बारियाखै बारिनि सिमा बारिनि गोहोआव सोर दङ बिजेपियानो दङ दिनै स्कुल प्रभिन्सियेलाइजआ दासिमबो जायाखै दिनै जाहैया सोर दङ बिजेपियानो गोहोआव दङ बिथांमोनानो जाहोआखै दिनै जायफ्रा दिनै सरकारि टिचारफ्रा मास्टरफ्रा दिनै सरकारि जायाखै फेन्सार स्कुलफ्राव दिनै 15 बोसोर 20 बोसोर दिनै जालांबाय बिथांमोना दासिमबो दिनै सरकारि जायाखै मानो जायाखै दिनै बिजेपियानो खालामाखै दिनै रन्जन दैमारिया सोरनि समाव गनांगौ बिजेपिनि समावनो गनांगौ नाथाय बिनि जेबो दिनै फिथाइ गैया गाज्रिसिनसो जाबाय दा बेखौ सोर खालामदों बिजेपिया खालामाखै होमबा आरो दिनै बिजेपिजों सोर लोगो प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टनि लोगो प्रमद बर' बिथाङानो लोगो दिनै बिनिखायनो आं बेखौ बुंनो सानो नोंथांमोननि सोंनायाव दिनै जेसेबांखि दिनै बिटिआरआव दफाफोरा जुदि जाफुङाखै जाफुङैनि आन्दोआव सोर दङ बिजेपियानोथ' दिनै मावाखै अब्ला दिनै फैसा हरियाबो जुदि बिजेपियानोबा बिथांखौनो दिनै लाना फैनानै बिथांमोनखौनो लाना फैनानै जों दिनै आर'नाइ गानहोफायो बिटिसिनि दैदेनगिरिफोरा दिनै स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खामिया दिनै बिजेपियानोबा बिथांमोनखौनो आर'नाइ गानहोफैयो जोंनि बिटिआरनि दैदेनगिरिफोरा नङा होमबा दिनै सिमाबारिया बिजेपियानोब्ला बिथांमोनखौनो दिनै लाबोनानै खुलुमफैयो फिथा हास'फैयो जोंनि दैदेनगिरिफ्रा अब्ला नाय स्कुलखौ दिनै प्रभिन्सियेलाइज खालामाबा बेफोरखौ दिनै दाननो नागिरबाय एबलाइज खालामनो नागिरदों बेसेबां हाजार जोंनि बर' स्कुलफोरा दिनै हाबनानै थागोन दानजागोन बिनि फिथाइखौ जों उनाव नुगोन आरो बिनि तथ्यखौ नोंथांमोननो होगोन जुदि स्कुलफोरा दानजामारोब्ला स्कुलफोरा जुदि प्रभिन्सियेलाइज जायाबा जोंनि इयुन सेंग्रा सिख्ला बेकार जोंनि स्कुलफ्रा थैलांगोन आरो बिथांमोना बबेयाव एपइन्टमेन्ट मोनगोन अब्ला बेफोरखौ दाननाया सोर बिजेपि नङा होमबा अब्ला बिजेपिनि लोगोआ सोर प्रमद बर'नि गभर्नमेन्टआनो बिजेपिनि लोगो अब्ला बेसेबां क्रिटिकेल दिनै नोंनि फादारा बिजेपिनि नेता नाथाय नोंनि स्कुलखौनो दाननानै होबाय अब्लाबो दे दिनै गारियाव गाखोना नों बिथांखौनो माला सोहैयो नङा होमबा बिथांखौनो माला सोहैयो दिनै सिमाया बारियाखै सिमाया बारियाखै बारि नांगौमोन बिजेपि सरकारनो बारि होनांगौ बर्तमान बारिथ'वाखै नाथाय बिथांमोनखौनो दिनै आर'नाइ सोनानै दिनै खुलुमहैयो जोंनि सिमाखौ बारियाबाबो जों नोंसोरदोनो दङ जोंनि फैसा मोननांगौखौ हराब्लाबो जों नोंसोरदोनो दोङो जोंनि गथ' गथायनि साख्रि मोननो गोनां 3rd ग्रेड 4th ग्रेडखौ दिनै दाननानै दोनदोंब्लाबो जों नोंजोंनो दोङो होननाय बायदि जायाखै होनबा दिनै जों बिटिसिनि दैदेनगिरि जायफोरा दिनै रायजो राजा बिजेपिनि नेताफ्रा बिटिसिआव फैबाय फैनानै हाजार हाजार मानसि नुलांबाय सानबाय जे जों बिथांमोनखौ दिनै थाखा फैसाजों डेमरलाइज खालामबाबो बिथांमोनखौ जोङो नासयब्लाबो बिथांमोना जोंजों दङ माथो 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रिखौ जों होनो स्कपखौ होआखैब्लाबो बिथांमोनानो जोंनो दङ माथो स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामाखैब्लाबो बिथांमोना जोंजोंनो दङ माथो नङा होमबा अब्ला दिनै जोंनि मावनांगौआ मा दिनै गोदान बोसोर फैसिगोन बिनिखायनो आङो आंनि आइ आफा बिदा आंनि सोमोन्दोआव गिदिर जानायफोरखौ आं दिनै पलिटिक्सआव थानायफोरखौ दिनै खावलायनो सानो गोदान बोसोरनिफ्राय साग्रिद जा गोदान बोसोरनिफ्राय साग्रिद जा जाया दिनै नोंनि सुथुर बेखौनो नों दिनै जाहोगासिनो दं जाया नोंनि इयुनखौ दिनै जाख्रुबनो नागिरबाय अट'मेटिकेलि 50% दिनै जाख्रुबलांबायानो अब्लाबो दे दिनै बिथांमोनखौनो खुलुमनो जों दिनै थाङो बेसेबां क्रिटिकेल बेनिखायनो दिनै आं खावलायदों गोदान बोसोरनिफ्राय गोदान मोनसे थांखिखौ लानानै रायजो राजाफोरा दिनै आवगायलांनो दिनै खावलायदों